जागासिनो दं बिटिआर नङा आसाम नङा माबा इन्डियानि कमप्लिट वर्ल्डआव दिनैहाय दीपावली उदजापन सेलिब्रेशन खालामगासिनो दङ आरो आं शुभेच्छा नागिरदों जे बयबो गावनि गावनि न'आव केन्डेल जलायगासिनो दं साखि जलायगासिनो दं लोगोसे गावनि गावनि गोसोआवबो दिया जलायनो थाखाय आं खावलायबाय मानोना जोंनि गावनि गोसोआव जुदि माने दिया गैया प्रदीप गैया साखि गैया माने लाइट गैया जों माब्लाबाबो उन्नतिनि चिन्ता खालामनो हाया शान्तिनि चिन्ता खालामनो हाया आरो मिला प्रीतिनि चिन्ता खालामनो हाया ओंखायनो न'आव प्रदीप साखि जलायनाय लोगो लोगो गावनि गोसोआव प्रदीप आरो साखि जलायनो थाखाय आं प्रत्येक सुबुंफोरखौ खावलायबाय जाहाथे जोंना चिन्ताया सद जायो जोंना पजिटिव चिन्ताया सानफ्रामबो गोसोआव थायो आरो जोंना जेसेबां जाति जनगोष्ठी बिटिआरनि गेजेराव दङ प्रत्येक जाति जनगोष्ठी ज' जानानै जाहाथे मिला प्रीतियाव थानो हायो आरो दीपावलीखौ सेलिब्रेशन खालामनाय लोगो लोगो फैगौ छठ फुजायाव जाहाथे जों बयबो मिलायनानै छठ फुजाखौ सेलिब्रेशन खालामनो हायो मानोना बर' बिटिसिनि गेजेराव नङा आसामनि गेजेरावबो नङा प्रत्येक जाति जनगोष्ठी सार्भाइभ खालामगासिनो दङ बर' बाङालि कुर्मा बंशी एसामिस गासिबो जों थागासिनो दं बिटिआर ओमफ्राय आसामनि गेजेराव ओंखायनो जों सानफ्रामबो मिला प्रीति थानांगौ माने शान्ति थानांगौ ओंखायनो प्रत्येक हिन्दू फेस्टिवला जोंनि थाखाय गुरुत्वपूर्ण काली फुजा नङा दीपावलीनि कथानि गैया दुर्गा फुजानि कथा गैया छठ फुजानि कथा गैया बाथौ फुजानि कथा गैया प्रत्येक हिन्दू धर्मनि फुजा उत्सव आरो सेलिब्रेशना जोंनि थाखाय गुरुत्वपूर्ण ओंखायनो आं खावलायबाय गासिबो सुबुंफोर जाहाथे प्रदीप साखि जलायनाय लोगो लोगो गावनि गोसोआव साखि जलायनानै समाजखौ आगबरायनो हायो आरो थेंक इउ गोजोन्थों